खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौरां दङ अरां पुलिसा गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। उदालगुरि जिल्लानि अरां पुलिसा थांनाय मैयानि हराव 15 नं माहारियारि राजा लामानिफ्राय गासै 108 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे AS13Q8001 नाम्बारनि गंसे सुइफ्ट गारि आरो गान्जा फालांगिजों लोब्बा थानाय सासे फालांगिरिखौ हमनो हायो। हमनो हानाय गान्जा फालांगिरिखौ तपन बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हमनो हानाय गान्जाखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय अरां फारसे लाबोबाय थानाय समाव अरां पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारि लानानै सुइफ्ट गारिनिफ्राय गान्जाखौ बोखांनो हायो। हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ गासै 59 लाख रांनि जागौमोन होननानै अरां पुलिस थानानि बिबानगिरिया मिथिहोदों। नैथि खौरां दङ BPFनि सा 52 सोद्रोमाफोरा BJP दोलोआव जयेन जादों। मैया बनरगाव मण्डल बंसिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय बेलथारि गामियाव सा 52 रायजो राजाफोरा MCLA राजीव ब्रह्मनि नुजाथिनायाव BJP दोलोआव जगदान जादों। थामथि खौरां दङ दुखुनांथाव खौरां सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि बारग' नेहाथारि थुजुराम नार्जारिया मैया बेलासिनि 1:55 रिंगायाव रुंसारि जाबाय। बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो जायगा मोनो बिनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों ओनसोलनि सुबुंफोरा। ब्रैथि खौरां दङ ADRE आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनायजों लोब्बा थानाय गुबुन 7 सुबुंफोरखौ जोबथेसालियाव दैथायहरबावबाय। सोंथि बिलाइ भाइरेल जानायजों लोब्बा थानाय 8 सुबुंफोरखौ पुलिसा हमनायनि उनाव 3खौ थांनाय 18 सेप्तेम्बर खालि जनाय महकुमा जुडिसियेल मेजिस्ट्रेट बिजिरसालिया जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन। बे जाथायजोंनो लोब्बा थानाय गुबुन 7 सुबुंफोरखौ सोंनाय फिननायनि थाखाय जनाय पुलिसनि आवथायाव दैथायहरनाय जादोंमोन। सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव जनाय महकुमा जुडिसियेल मेजिस्ट्रेट बिजिरसालिया मैया आनजाद होगिरि 3 सुबुंफोर फारियै मनहर नार्जारि, उमेश ब्रह्म आरो दिलीप दैमारिजों लोगोसे गुबै दायनिगिरि सावगारि सेबखांग्रा मंगलसिं बसुमतारी आरो आनजाद होग्रा दिजेन बर'खौ जोबथेसालियाव दैथायहरो। बाथि खौरां दङ एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबथारनांगौखौ बिथा खालामनानै मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जनता भवननि CM कनफारेन्स हलाव सावरायलायदों। बे सावरायनायाव आसामनि केबिनेट मिनिस्टार उर्खाव गोरा ब्रह्म, डक्टर रनज पेगुजों लोगोसे आसाम आरो बिटिआरनि गोबां गोजौ थाखोनि अफिसारफोराबो बाहागो लायो। बे सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर', बोसोनगिरि खुंख्रा सरगयारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारि, नेहाथारि निजोम बसुमतारी, बिरदाव बर', आनन्द दैमारि आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों। द'थि खौरां दङ गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट रामफलबिलाव कमलास गयारिनो 14थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2024खौ गथायदों। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट रामफलबिलाव 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै आसाम नाङै बर' बिजोंनि फरायसाफोरनि गेजेराव टप 1 मासि आवग्रिनो हानाय गहपुरनि गुन गोनां फरायसा कमलास गयारिनो 14थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2024खौ गथायबाय। स्निथि खौरां दङ इजराइलनि गोख्रों फिनजाथाय होनायाव हिजबुल्लाहनि टप कामान्डारनि जिउ खहा उदखारि फसंथान हिजबुल्लाहया 140 रकेट गावहरनायाव इजराइलआ गोख्रों फिनजाथाय होदोंमोन। इजराइलनि गोख्रों फिनजाथाय होनायाव हिजबुल्लाहनि टप कामान्डारनि जिउ खहा जादों। सुलुंनि बादिब्ला इजराइलआ लेबाननाव उदखारि फसंथाना हिजबुल्लाहखौ 3 सानसिम गाग्लोबदोंमोन। बिनिफ्राय हिजबुल्लाहयाबो दावहा नांनो थियारि जानानै नर्थ इजराइलाव 140 रकेटखौ गावहरो। बे गाग्लोबनाया हिजबुल्लाहनि दैदेनगिरि हासन नाजवालानि गेजेरजों इजराइलाव गिदिर बमा बेरनायनि खिथेर होखारनायनि समायखिरा लानायनि सानसे उनाव जादों आरो उनाव इजराइलाबो खिथेर होखारनायनि बेरुदाव बम गावहरदों। बे बम गावहरनायाव हिजबुल्लाहनि बिथोनगिरि इब्राहिम उखिलजों लोगोसे गासै 3 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। इजराइलनि रौनिया हान्जाया बुंदोंमोन दि शुक्रबारनि सानजौफुआव 3 राउन्ड रकेट गावहरदोंमोन जायनि थांखिया लेबानननि सिमायाव उदखारिनि थानाय जायगाफोरखौ नोजोर होनायमोन। 8थि खौरां दङ तेजपुरनि मिनु बर'आ केदारनाथ दावबायनायाव जाब्रबथायनिफ्राय सा 17 आइजोफोरखौ जिउ रैखा खालामो। आसाम तेजपुरनि मोनसे हान्जाया केदारनाथ आरो बद्रीनाथनि दोरोङारि दावबायनाय समाव चाइमली जिल्लानि मोनसे फिसा लामायाव हाजोनि हा गिसिखानायखौ तेजपुरनि मिनु बर'आ सांग्रांथि होनानै सा 17 आइजोफोरखौ जाब्रबथायनिफ्राय रैखा खालामदों।
गुथि खौराङाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजों आरो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मददजों भुटाननि जेलाव 8 बोसोर जोबना दोनजानाय सा 6 एक्स-एनडिएफबि बिथांमोना उदां जाबाय। उदां जानाय सा 6 एक्स-एनडिएफबि फोरनि मुंफोरा फारियै बिरमल बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्ट, दिलीप बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्ट, जीवन बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्ट, फाखन नार्जारी चिरां डिस्ट्रिक्ट, सनाराम मुसाहारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट, सनाम मंगर क'क्राझार आरो नेपाल हादरनि जेलाव थानाय सासे बारग' एनडिएफबिखौबो थाबैनो उदां खालामगोन होनना बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों। 10थि खौराङाव दङ बिटिआर गोरोबथा मावफुंनायाव आरोबाव मोनसे मख'जाथाव जाफुंसार महर नुनो मोन्दों। बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानिफ्राय गं 19 गोदानै बिटिआरआव थिसननाय गामिफोरखौ उदालगुरि जिल्लाजों सरजाबनाय जाबाय। 11थि खौराङाव दङ बिजनी बर' बाजार जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय बागनामारि बिसिडिसिनि आफादगिरि सैदुर रहमाननि हेंथायै गोबां जाख्ल'नायनि अजदनि उनाव बागनामारि प्राइमारि इउपिपिएल कमिटिआ बिथांखौ दोलोनि गुदि सोद्रोमानिफ्राय होखारनो दाबि खालामदों। 12थि खौराङाव दङ बेरगावआव बड'लेण्ड मुंख्लं आइजो जोलुर बादायनाया जागायबाय। बेरगाव दख'रा एबसु आरो बेरगाव गेलेमु आफादनि जथायै बानजायनायाव 17थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर बादायनाया मैयानिफ्राय जागायबाय। बेरगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बेखेवना होयो। मैयानि बे गेलेनायाव क'क्राझार फारगाव एभिलेन्स एफसिआ फानेरि गान्दा खुंगुर एफसिखौ 2-1 गलाव फेजेननानै देरहासार जानो हादों। 13थि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां गोगोमसार गयारी आरो मन'बिर बसुमतारीया एएफसि एशियान कापनि थाखाय सायख'जाबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोरै गोग्गाथाव। बर'नि फिसा गोगोमसार गयारी आरो मन'बिर बसुमतारीया 2025 नि एएफसि आन्डार 20 एशियान कापनि थाखाय भारतनि फुटबल हानजायाव सायख'जाबाय।